हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों दिनैनि भिडिअ बराय हरबावलायबाय लोगोफोर आं दिनै मा भिडिअ देखायलांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो जायफ्रा गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाबाय जोङो दा मोनसे जायगायाव थांगासिनो आरोखि ना लोगोफोर बे जाहैबाय नाहरदो नै फिसालाबो दङ बाबा बिमाबो दङ थारमाने दिनै स्कुलावहाय बाबुनि 1 क्लासाव अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन नालाय एडमिशननि थाखाय ओमफ्राय दा बिनिनो दिनै लटारि खेल जागोन आरोखि ना सोर सोर एडमिशन मोनगोन सोर सोर मोना बेखौनो जों दा थांनो नागिरदों ओमफ्राय बिमाया बेयाव लटारि रिजाल्ट होनायाव बेयाव बर्ड मेम्बारनि थाखाय लेंहरदों आरोना बेयाव दा लटारि रिजाल्टआव थाफाहैनांगौ बेखौनो नायनो थांगासिनो जों दा ओमफ्राय बिराद अखा आरोखि लोगोफोर ओमफ्राय बेनि थाखायनो दा जोङो गारिजोंसो फैबाय आरोखि ना बाइकजों फैनो हायासै फुङावथ' अखा आरो दाबो अखा ओमफ्राय साथाम जागोन नालाय ओंखायनो अट'जों फैबाय आरोखि ना लोगोफोर दा जोङो थांगासिनो दङ बिराद गुसु बारबो बारदों आरोखि ना ओमफ्राय दा थांगासिनो मोनहैथारसिगोन जोङो लोगोफोर जायफ्रा गोदान नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो नायनानै मोजां मोनदोंब्ला ओमफ्राय शेयार खालामनानै होदो आरोखि ना जों दा स्कुल मोनहैसिगोन लोगोफोर नै फिसालायाबो आजा थांगासिनो जोङो मोनहैथारसिगोन आरोखि ना लोगोफोर स्कुलाव थांनानै फैबाय आरोखि ना ओमफ्राय दा जोङो नै ड्रेस लांफाखानोसै फिसालानि नैबे केबिनि दखान आरोखि ना बे केन्द्रिय बिद्यालयनि ड्रेसफोर फानो बियो ओमफ्राय नैबेयाव नैबे गस्ला ओमफ्राय ओरैजाय पेन्ट स्कार्ट लंपेन्ट गासिबो मोनजोबो आरोखि जुथा माने कमप्लिट फुल ड्रेस मोनजोबो आरोखि ना बेखौनो लांफाखानोसै आरोखि ना लोगोफोर बेखौ लाबाय लोगोफोर जोङो ड्रेस लाखांनानै फैबाय आरोखि दा ओमफ्राय टाउनाव एसे माल लांफानोसै मा लांनांगौ दङ बेखौनो थाबायबाय आरोखि ना नै साथासो हमबावलायबाय आरोखि ना फिसालायाबो खिथु थाबायफाबाय बिमायाबो साथा हमदों ओंखायनो दा अखाया एसे खमायनायखाय दा साथाखौ थ'बाय लोगोफोर नै थांगासिनो बिराद बायदिसिना लाबाय ओमफ्राय नै बेयाव थांगासिनो आरोखि ना ओमफ्राय नैयाव ड्रयारनि हेन्देल लानांगौ दंमोन लोगोफोर नै बेखौनो दा ड्रयारनि हेन्देल लाबावनोसै आरोखि ना नैबेयाव नै लोगोफोर दा जोङो न' सफैबाय आरो ओमफ्राय मा लाबोफाखो नैबे जाहैबाय टिफिन बक्स आरोना नै माबानि बियो बे फिसाजोनि ओमफ्राय नैबे मोनसेया फिसालानि नैबे फिसालायाखौनो फसायदों आरोना इहा बेखौ बहननानै नायनोसै दा माबायदि आजा नोंनिखौ खेवलायाबा हमथालाय नै बे फिसालानि आरोना नै या स्पाइडारमेनखौल' फसायो नै स्पाइडारमेन नै बिदि आरो ओमफ्राय नैबे बक्स फिसा मोनसे दंदेरो आरो आब'निखौ खेवलायाबा नै बे बिब'आ आरो बारबिखौल' फसायो हगारलाय नै बिदि आरो नै स्पुनबो हरफादों बिदि आरो नैबाव सातनि लाग्रा आरोना मोननै बिदि स्टिलनिया मोजां आरोना आराम नास्टाफ्रा मोजां थायो 2टा 2:30सिम स्कुलाव थांनांगौ जायोना ओंखायनो नास्टा लांफानांगौ आरोना मोजांनि स्टेनलेस स्टिलनि बिदिनोसै आरोना स्टेनलेस स्टिल फुड ग्रेड गाज्रि जाया आरो बिदिया ओमफ्राय फिसालाया मा लाबावदों नैबे फिसालानि ड्रेस नैबे बेलखौ बिब'नि मोनसे लाबोफाबावबाय ओमफ्राय नैबे आजानि ड्रेस बे आजानि आरोखि ना ओमफ्राय नैबे जाहैबाय हाफ पेन्ट बिसिना दा पेन्टसो जाथ'गोन आरो ओमफ्राय मा लाबोफाबावदों बेगाबो बिनिया स्पाइडारमेनखौल' फसायो आरोखि ना मानसिया एखेबारे इनि मानसियाबो स्पाइडारमेन बायदि मा जाबाय थादों इलाय स्कुलाव थांनांसिगौ नोंहा नै बेगाबो मोजां आरो बेगनि लेभेलखौ बोखाबाय नामा आजा नोङो
ओमफ्राय नै लोगोफोर बिलाहिजों ना संदों आरोना नै बिलाहिया गोजा जालायबाय लाङियाव सानायमोन नामा नायालाय एसे ना फिसा लाबोफादों आरोना ओमफ्राय नै ना गिदिर दहाय संस्लाबलांनो हायाखैमोन आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय दा संफैबाय आरोखि दासो फैनानै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो नायनानै मोजां मोनोबा लाइक हरदो कमेन्ट हरदो आरो चेनेलाव जायफोर गोदान साबस्क्राइब खालामदो लोगोफोर सोर सोरहा केबिआव एडमिसन होखो एसे खोन्थाहरदो दा फिसालाखौ केबिआव एडमिसन होबाय आरोना ओमफ्राय नै आजाया गारि बायनानै लाबोफाबावदों आरोना नै गारिया वानाव अनलाइनाव सोबानबा ओमफ्राय दिनै लटारि जादोंमोन आरोना ओमफ्राय लटारियाव बे गोजौआवनो गाखोदों आरो